थाबैनो बरायफैनांगौ। बरायग्रा बिथांमोना बहा थांखो? आर'नाइ सेल्फ हेल्प ग्रुप बरायफैनो खावलायदों। निजोमफुरि गामि बाथौ आफादनिफ्राय बरायगोन, बरायफैनो खावलायदों। थुरिबारि दावगासार एलपि स्कुलनिफ्राय बरायनो खावलायदों। सेल्फ एसएमसिनिफ्राय फाख्रिगुरि रंजालि क्लाबनिफ्राय बरायगोन, बरायनो खावलायबाय। लकेश्वर ब्रह्म गेजेर आरो गोजौ फरायसालिनि एसएमसि मानगोनां बिथांमोनखौबो बरायनो थाखाय खावलायबाय। लकेश्वर ब्रह्म गोजौ फरायसालि टिचार स्टाफनिफ्राय बरायनो नागिरदों, बिथांमोनखौ बरायनो एसे मानसिफ्रा एसे लासै लासै बयबो बरायनो मोनगोन, अननानै नारला नारसि खालामनो नाङा। जोंहा मानगोनां दिपेन बर' सार दङ, मानगोनां प्रमद बर' सार आरो अशक सिंहल सार बिथांमोनखौ बरायनांगौ। बेंसिमारि गामि आफाद आरो मन्दिर आफाद गावजों बिल बिथांमोना बरायगोन, मानगोनां आफादगिरि दिपेन बर', प्रमद बर' आरो अशक सिंहल सारखौ। माइनाव सेल्फ हेल्प ग्रुप वेस्ट कैलाजुलि बिथांमोनखौ बरायनो खावलायबाय। जोंमा महिला सेल्फ हेल्प ग्रुप नोंथांमोनखौ बरायनो खावलायबाय आरो मेम'रि नामखौ होनो थाखाय खावलायबाय। लासै लासै बराय, गासैबो सिरियालै बरायबानो जाबाय बयबो। আমাৰ সন্মানীয় আলহী মন্ত্ৰী ডাঙৰীয়া আৰু বিধায়ক ডাঙৰীয়া ছাৰসকলক বৈশাগু আদৰিবৰ কাৰণে মই অনুৰোধ কৰিছোঁ। কটলেছ। জয় বৈশাগু দে, জয় বৈশাগু দে। ओइ लांदों लांदों, माबा लांदों, कटलेस लांदों। এই बै साउन्डखौ बुंना होलाय, साउन्डखौ, माइक्र'फनखौ बुंना होलाय। এই কটলেस সাউন্ডটো বনাই দিয়কচোন। সাউন্ড মনিটৰ, কটলেছটো দি দিয়ক। হেল্ল' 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 হেল্ল'। কটলেছটো বনাই দিয়ক। হেল্ল'। সোনকালে। হেল্ল' হেল্ল'। समायना समायना बोजों जाहारनि दावराया बिरबोलायबाय हनै दावराया बिरबोलायबाय। हेल'। समायना समायना बोजों जाहारनि दावराया बिरबोलायबाय हनै दावराया बिरबोलायबाय। लाथि गैया गैया एदावलायबाय लाइमोन सिखोला नुनानै गोसोआ फाग्ला जाबाय हनै गोसोआ फाग्ला जाबाय। खाम संनो रोङै जि दानो रोङै सिखोलाया, खाम संनो रोङै जि दानो रोङै सिखोलाया। बे समाव जोंनि दिनैनि गामियाव समाजारि सांग्रांथि मेल, बे मेला सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायजों दिनै मेहेर गोनाङै जोंनि हांख्रायनाय बायदि बाहागो लाफैनाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर', आसामनि मन्त्रि मानगोनां अशक सिंहाल, राङापारा समस्थिनि बिधायक मानगोनां कृष्ण कमल तान्ति, दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर', बोसोनगिरि मानगोनां कंगा स्वर्गियारि आरो बिजेपि सनितपुर जिल्ला बिजेपि मण्डलनि आफादगिरि दिपामणि शइकिया आरो गासैबो मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोननि बाहागो लानायजों मेहेर गोनाङै जोबलांबाय। बयनिसिमबो दिनैनि हाबाफारिखौ मेहेर गोनां खालामनायनि थाखाय साबायखर बावबाय।